आङो किन्तु बेयो ब्लेक नङा दे खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय आङो गोबांनो लाबोबावबाय सियाखौ माने आंनि दाहोनो होननायफोरनिफ्राय आङो लाबोबावबाय थ' बेनि मध्येनो आङो गासिबो आखाइजों दानाय औ फास्रा जोमग्रा बा दख'ना गाथेनबो दिनैहायनि सि लाबोनाय मानिया माने ओरैबायदि सफ्ट आरोना माने आखाइजों दाजोबनाय सि ओमफ्रायहाय गाननोहाय खुबि कम्फर्टेबल दा गोलोम बोथोरनि सम जाबाय थ' गोलोम जायाखै जासिगोन सम जाजेनखाबाय हाबजेनखाबाय ना दा थ' बयबोनो माने जोहाव सि गाननायनिफ्राय कम्फर्टेबल थान्दानो सुतिनि सि गाननो मोजां मोनो आरोना थ' बिनि जुनैनो गरम बोथोर हाबजेननायनि जुनैनो नै दा इदिबादि मा होनो थान्दा सि आरोना थ' दिन्थिनायसै आं आखाइजों दानायनि गाथेनबो आं जेखौ बांसिन पसन्द जादों आंनि चुज खालामनाय थ' बेफोरखौ आं दिन्थिग्रोनायसै नै वाव कालारा नायदो नै ओमफ्राय सिया एकदम पूरा स्मुथ गाननोहाय कम्फर्टेबल ओमफ्राय दिन्थिनो और सादोरानो डेन्जार बरिया जादों स्मुथ जायनो नांगौ थाबनो स्क्रिनशट लानानै अर्डार हरखादो माने लिमिटेड जायोना लिमिटेड पिस थ' बिनि जुनैनो जायनो नांगौ थाब थ' आं सानो बयबो आंनि चइसखौहाय माने रावबो हामजाया माथिं थानाय नङा होननानै सानो आं खारन बेफोर चइस गाव गाननो गोसो जानानै औ गासैबो खुन्दुंनि कालारा आंनि चइसनिनो गोजा थ' नायनानै लादो नोंथांमोना बेफोरनो टेग होबा मोनसे ब्रेन्ड जाबायमोन गोबां दाम जागौमोन थ' जोंना टेग सेग नाङा किन्तु आंनि साननाय बेनो एफर्डेबल मोनसे प्राइसआव आरो बयबो गानथों किन्तु भिडिअनिफ्राय रियेलाव साबसिन ना जे आं माब्रै नुदों भिडिअआवहाय एसे लाइटजों माबायोमोन किन्तु बेयो अरिजिनेलावहाय नायनो ओरैबादि समायना ओरैबादि कालारफुल एन्ड मोजां भिडिअआवहाय माबादि नुनाय आं मिथिया बेखौहाय ब्लेकसो सानगोन ब्लेक बादिसो नुदों नामा किन्तु बेयो ब्लेक नङा दे पियर कालार बेयो जाहैबाय बटल ग्रीन गोसोमसो नुदों लाइटजों दायो पूरा ग्रीन एकदम डीप ग्रीन नालाय बे डीप ग्रीनसो बेयो यूनिक कालार हाल्का ग्रीन कालाराखौलाय बयबो एभेलेबल मोनखायोना किन्तु नैबेनि जे डीप कालार बेयो आनकमन जायनो नांगौ थाबनो अर्डार हरखादो नै आं अरनाखौ उल्था लाबाय दे बिनि उनाव आरोबावनो आंनि मोनसे नै फेभरेट कालार येलो थ' नोंथांमोना नुखादोंमोन ना आङो कয়েকদিন सिगांबो आं गावनो बायनानैहाय गानदोंमोन आरो बे कालारनि लफायनि थ' बेनो सेम कालारानो आं गाननाय कालारानो बेबो ना दाख्लै बुंनाया गोरोन्थि जादोंनोलै सोरबा फानग्राफ्रा रागा जोंदोंनो 7,000 होननायखौ बिदि कालारनि मा होनदोंमोन 4,000 4,000नि काछाकाछिमोन 7,000 खोनादोंनो सोरबा 4,000नि काछाकाछिमोन बुंदों आङो काछाकाछि माने जोंनि बांलायाव जाबाय माने आसपास खायफा एखन फायार जादोंनो सोरबा आंनाव फैफिनदोंमोन निउसआ ओमफ्राय देखाय बदे अच्छा नैबेखौ देखाय नैबेखौबो देखाय बेखौ देखायग्रो बे कालारा बेनि बहुत फेवरेट ना माने आंनिबो बहुत फायार नुखायो बेफोरखौबो बैबो गासिबो फायार थ' बेखौबो मोजां नुयो आरोना आरो अरनाखौ लाफा साद्रखौ जोमग्राखौ फनखौ एक मिनिटनि उनाव हमगोन आं नै बेखौहाय नायबावदो नै बे मा माने ओरैबादि साटायो ना बे कालारा ओरैबादि वाव
बैबो डेन्जार फायार देखायदो गासिखौबो लानो लुबैगोनलै सिख्लाफ्रा आंनि आन्दाजाव बेनि थरिना पसन आंनिसो बांसिनबाव पसनफ्रानो नांगौ जेखौ नांगौ थाब थाब बुंनानैहाय लाखा जायनो लाग्रोयो बेनो मोनो जायनो लाग्रोयो बेनो मोनो उनावहाय खायफा माबालाय औ जोंनोबा हरा होननानै बिदि गैया थ' जायनोनो बिहरनाय बेनो मोनग्रोनाय आरो दे वाव हिटखा बेबो नै नर्मेलाव बुरैसाफोरबो गानजागोन होनबाय आरो मा दंबावो बहुद दङ सियाथ' आंना हाजोबना बस्ता हे देखायथ'ला दोनै बेखिनिखौनो देखायनोसै दोनै आच्छा दे हिट नै नांगौबा बिहरखादो गासिबो सोरनो नांगौ जेखौ नांगौ थाब थाबनो बुंहरग्रोथो बाखिखौहाय गाबोनफोर दिन्थिनोसै नैबे गोजायाबो बिराद डिमान्ड बे गोजाया बेला बे गांथामसोल'सै बेबायदि थ' ल' रेन्जबो मोनगोन हाइ रेन्जबो मोनगोन आं गारि सालायगासिनो दंमोन बिथांजोआबो आंजों दंमोन ओंखायनो गोबांनि मेसेजखौ नायनो मोनाखै दा बेबो नायगोन आंबो नायनोसै लासै लासै नायलांबाय थानोसै प्लास सानैल' मानसि ओंखाम सं बेहाबो डिउटि आरो आंबो हाजोबा हेन्डेल खालामनो ओंखायनो अब्लाबो बुहुत नाजागासिनो दङ थ' आसा खालामो एसे रिजनेबल प्राइस मिलायनाय प्राइसआवनो बयबो मोननाय उनावहाय जोंबो एसे एनैयानो आरो बांसिन मोजां खालामलांनो हाबावोब्ला मानसि लादेरनानैबाबो मेनेज खालामनो टारगेट लादों दायो थ' पाब्लिकनोथ' जेसेबां हायो रिजनेबल प्राइस होनांगौ नालाय एसे मोजां माने हाथावथाव ओमफ्राय बेफोर खुन्दुंफ्रा मा होनो गोबाङाथ' मिथिखायो गोबाङानो बेफोरबायदि खुन्दुंफोरखौहाय मा थ' बेफोरजोंनो बैफोरनि लेभेलावनो खिन्थु एसे रिजनेबल प्राइसआव जेसेबां हायो मोननो हागोन आरो मोनसे प्राइस खिथायोबा गोबाङा रागा जोंलायनाय जायो मानो खिथायानो ओमफ्राय खायफा खिथायोबा दखानिफ्रा ओंखायनो सोंहरजागोन आरो ना वाट्सएपआव जेसेबां हायो रिप्लाय होनो नाजागोन स्टकआव दंखौ दं गैयैखौ गैयै थ' जेरावबो समायग्रोजोबनानैबाबो सोंहरनो हायो माने आं बुङा जे ओरै जोंनावल' सोंहरनांगौ बायग्रानिसो गोसोना जेराव बायो अनलाइन बायो ना दखानाव बायो बायग्रानि गोसो गावबा गावनि जों रावखौबो फर्स खालामनो हाया नंगौना नङा थ' बै जायफोर रागा जोंग्राफोर बिसोरनि थाखाय आं मेनलि बुंदों आरोना बेखौ जाय फानग्राफोर रागा जोङो नोंसोरबो फाननांगौ ओंखायनो आं प्राइसखौ बुङाखै नङाबाथ' बयबो सलि दाम माबानायाथ' गावबा गावनिसो जों खमाव होयो बा माबा होयो खमाव होद्रायदों होननानै जोंखौ फोथैयो बेफोरबायदि नङा आं साना नोंसोरबो जेरै फान खिन्थु जों बुंनो थाङा बे बुंनायफ्रा गाज्रि जादोंबा निमाहा होनो हागोन लाभ इउ अल दोनसै